गोथार बाथौसालि बेखेवनाय हाबाफारि लादों रुनिकाटानि बिलिफां नोगोर दरगावआव। चिरां टाइम्स नाव बड'लेण्ड। चिरां जिल्ला रुनिकाटानि सिङाव थानाय दरगाव बिलिफां नोगोराव गोथार बाथौसालि बेखेवनाय हाबाफारि लानानै गेवलां मेल खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बेजों लोगोसे गाहाय आलासि हिसाबै आफादगिरि DGBA मुस्रि देदलामांग्रा गयारी, जर'खा आलासि हिसाबै लेङाइ आफादगिरि DGBA मुस्रिमा जासमिना नार्जारी। अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। दिनै दरगाव गामिनि जेनाखि गोथार बाथौ मन्दिर, बे बाथौ मन्दिरखौ दिनैनि बे गोथार सानाव बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा दिनै बाथौ होननानै बुंनो थाङोबा, बाथौ धोरोम होननानै बुंनो थाङोबा बर' हारिनि सिनस्रि धोरोम होननानै जोङो बुंनांगोन। दिनै बर' हारिया थांनानै दङ होननानै बुङोबा, बर'आ दिनै बर' होननानै बुंनो हायोबा एकमात्र बाथौ धोरोमनि थाखाय जोङो बर' होननानै गावखौनो आइडेन्टिटि होनो हायो। दा बिनि थाखायनो बाथौ धोरोमा दिनै जोंनि गेजेराव गोसारनानै थानांगौ। मोजां खान्थि, मोजां नियम, मोजां आसारजों जोङो बेखौ गोजौआव लांनो नाजानांगौ। जोंहा मोनसे जाफ्लेबाय थादों, आं बावबो बुंहरबाय थादोंमोन, नोंथांमोना मेला होगोन नामा? जे धोरोमजों मेलाजों जानाय लोंनाय जेब्लानो सरजाबफागोन, अब्ला नोंनि जेनाखि सिबिनायनि मोनसे बाहाब, सिबिनायनि नोंनि जेनाखि मोनसे गोथौनिफ्राय जेनाखि मोनसे भक्तिनि भाब, बे नोंथांनाव नुजाफैया। बिनि थाखायनो आं अलवेज बुंबाय थादों, जेरावबो बुंदों, जोंहा बाथौनि मुङाव सिबिनायनि, धोरोम सिबिनायनि मुङाव जोङो मेला बाजार जानाय लोंनाय बेखौ जाहाथे गोजानाव दोनो, अब्लासो जोंनि बाथौ धोरोमा गुवारै गोसारगोन आरो बिनिफ्राय मानसिफ्रा जेनाखि गिसिखानानै थांनायनि जेनाखि मोनसे दाहार, बियो बन्द जागोन होननानै आं सानो। गभर्नमेन्टनि खोथाखौ बुङोबा दिनै रिलिजियान आरो रिसार्चनि खोथाया, बेखौ पलिसि लागोन। मानगोनां जोंहा CM बिथाङा गावनो जेनाखि ट्रेडिसनेल धोरोम, बेफोरनि सायाव मोनसे नायबिजिरनायनि निस्सय हाबाफारिखौ लागोन होननानै आङो मिजिंथियो। गोबाव समनिफ्राय मोनसे थांखि दंमोन, माने ओनसोलाव मोनसे मोजां मन्दिर लुफुंनानै होनाय। बे थांखिखौ आं जोंनि बिफा सोरगोयारि करेन्द्र खाख्लारि, आंनि आइ MP खाख्लारि आरो आंनि फंबाय लकेन खाख्लारिनि मुङै बे बाथौ थानसालिखौ आं लुफुंनानै होनाय जादों। जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा आरो स्पेसियेलि जोंनि दरगाव, मुखिगाव आरो 2 नम्बर दरगावनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथौ थानसालियाव फैनानै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनो हायो आरो जोंनि रायजो जानायाव सुख सान्थि सोलिनो हायो। बिनि थाखाय आं बे बाथौ मन्दिरखौ लुफुंनानै होनाय जादों। धोरोम सिबिनायाथ' गोनांथिथार। बे धोरोमानो जोंखौ गावजों गाव अनलायनाय, गावजों गाव मोजां मोनलायनाय बा गाज्रि खामानिफोरनिफ्राय जानगाराव जोंखौ दोनो बे धोरोमा। बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव जोंनि मोजां मावनाय सान्थि, बेखौ जों फोसावनो हायो। आरो धर्मआनो कर्म होनदों। कर्मनि मावनाय लोगो लोगो जोंहा धर्मआ थानांगौ। बेखौनो आङो बिबुंथि होयो। बे मन्दिरनि साखाथियाव वालाव माने सोरबा हालेवनाय, सोरबा मार्बल गेलेनाय, बेफोरबायदिनो अनेक पेन्टिं दं। बियो मा फोरमायो? जोङो बर' जाथिनि कालसारखौ बेवहाय दिन्थिफुंनो थांदों। जोङो हाल मावनानै जाग्रा आरो जोंहा बेहाय स्कुलाव थांनाय गथ'फोर दं। जाहाथे बेफोर पेन्टिंखौ नुयोबा जोंनि उन्दै उन्दै फरायसुलिफ्रा जाहाथे एसे इनकारेज जायो आरो गोदोनि माखासे गोसोखांनाय, गोदो जोङो हाल एवोमोन, बेखौ एसे बोनानै लाबोदों। जाहाथे जोंनि माने आगोलनि माबाखौ जों जाहाथे गोसोखांनो हायो, बेनि थाखाय बे पेन्टिंफोरखौ जोङो एसे होनाय जादों।